खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोरखौ जोंनि बर' हारिनि निउज एबा खौरां बायदि चेनेल बा निउज होनजायो खौरांबो होनजायो नङा होमबा निउज जियानो जा जायखिया एक्सप्लोर चेनेल होनना बुंनो हागोन नोंथांमोना मा नाम होयो बाट खायसे मानसिफ्रा बुङो निउज चेनेल बाट निउज चेनेला जों दैलि होबाय थानाय फरायबाय थानाय जेरै जोंहा प्रान्जल बिथाङा होयो बेबायदिखौ जाहैयो बाट जोंना एक्सप्लोर सामटाइम्स जों गोनांथि स्पेशल मोनसे टपिकनि सायावहाय जों बानायो आरो स' दिनैहाय जों प्रान्जल नार्जारिया दङ आरो लाइभआव फार्स्ट टाइम लाइभआव दै बाट दाख्लै बय नोंथांमोना नुखाबायानो मैयाबो भिडिअखौ नुबाय आरो बिनि गेजेराव प्रान्जल नार्जारिनि चेनेलावबो नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय स' आं नोंथांमोनखौ बे भिडिअखौ नायदोंब्ला आं फार्स्टआवनो बुंगोन लाइक खालामग्रो मानो नोंथांमोना बुंगोन आङो बे बाथ्राखौ खोन्थागोन आं नोंथांमोननो मोनसे गोबां स्पेशल बाथ्रा नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों बेनो जाबाय बिनि थाखाय नोंथांमोना खोनासंनो लुबैदोंबा लाइक खालाम आरो नोंथांमोना बे भिडिअखौ अननानै गासिबावबो फोसावना हो बिकज इम्पोर्टेन्ट मानो इम्पोर्टेन्ट होनबा दिनै प्रान्जल नार्जारिनि बार्थडे आंनि बार्थडे दिनै प्रान्जल नार्जारिनि बार्थडे आंनि बार्थडे आरो गोबां मानसिफ्रानो आंखौ विश खालामगासिनो दं ओमफ्राय बिदिनो बिथांमोना मिथियाखैमोन बिथांमोना खोन्थाबाय दहायो मैया खोन्थानो सानदोंमोन नाथाय मैया उन्दुलांनानै खोन्थानाय जायासै गाइस विश खालाम गासिबो कमेन्ट खालाम जेसेबांखिनि आंखौ जायफोर मोजां मोनाब्लाबो जाय प्रान्जल नार्जारिखौ मोजां मोनो बिनि थाखाय अननानै प्लिज विश खालामबानो जाबाय गड ब्लेस हिम एन्ड आई सपोर्ट टु हिम एन्ड विश खालाम अराय सम बेबायदिनो खामानि मावनानै जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे खौरां माखासे नोंथांमोननो मोनथिहोनो हानाय बायदि दिनै बिथांनि बार्थडेआव जिउ गोलाव जाथों नोंथाङा आरो फुङावहाय जों जेब्ला ब्रेकफास्ट खालामनो थाङो बाहेरायावहाय बैयावहाय अब्ला बिथाङा जोंनो खोन्थाबाय आरो दिनै आंहा बार्थडे होननानै स' बिथाङा गावनो बिलखौ होनो हाबाय थेंक इउ बेनि थाखाय गोजोननाय जासिबाय बाट जोंना मालायनि बायदि जोंना हाइ फाइ नङा केक काटिं ओरैबायदि जोंना नङा बे गुगुनियानो जायो जोंना गुगुनि रुटि पुरि ओमफ्राय साहा रुटिबो जाबाय आरो स' बेबायदि स' नोंथांमोना चेनेलखौ शेयार खालामबानो जाबाय जाहाथे बे नैबे चेनेलखौ बा भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय जाहाथे प्रान्जल नार्जारि बार्थडेखौ मोनथिनो हायो अके सिरियास खोथा फैनोसै जोङो माखासे बाथ्रा दिनै जोङो बिजनियाव थांगोन जायफोर मानसिफ्रा बिजनिनिफ्राय नायदों बिथांमोनखौ आं बुंहरनो सानो जों सौहैगासिनो दं बिजनियाव उलुबारियाव जों थांगोन दायो जों दा स्टुडिअनिफ्राय लाइभ खालामदों दा मोनसे जों थांनो थाखाय प्रिपेयार खालामगासिनो दङ दा बेसेबांसो टाइमाव थांनाय जायो बेखौ मिन्थिया बाट थांगोन होननानै बुंदों दिनैहाय स' थेंक इउ सो माच गाइस विश खालामदों प्रान्जल नोंथांखौ Happy birthday to you bro Happy birthday to you Ada Pranjal wow जिउ गोलाव जाथों Happy birthday to you रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथांमोननिसिम बेबायदि विश खालामनो होननानै आं सानाखैमोन नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर Please wish kalam Pranjal Narzari is here with me in my studio and welcome to you with my deeply heart okay so guys जोङो दायो मोनसे project बा खामानियाव जादों जोंखौ इनभाइट खालामदों मोनसे पार्टिया बेनो जाबाय इउपिपिएल पार्टी दा बर'फोरनि गेजेराव बा बे बिटिएडिनि गेजेराव दिनैसिम जोंखौ फार्स्ट टाइम रावबो पार्टिया जोंखौ इनभाइट खालामफेराखै बिबिबानो जा जोङो सिगांनिफ्रायनो जोंखौ इनभाइट खालामनो सानदोंमोन सोरबा मोनसे हान्जाया नाथाय रावबो हान्जाया जोंखौ इनभाइट खालामाखैमोन गिबिसिन इउपिपिएल हान्जाया जोंखौ इनभाइट खालामदों आरो जोंनि आरो बेहाय जोङो रावनिबो सुथुर नङा रावनिबो एगेन्स्ट नङा जों जाय हान्जायाव इनभाइट खालामगोन बै हान्जायावनो जोङो थांखागोन दा बेवहाय जों गासिबो इउटिउबार्सआनो जा जेरै हमना ला बर' इनफ'आनो जा बा राजा खुंगुरानो जा आरो सोरबाफोर बेफोराव जुदि बाहागो लानो लुबैदोंबा नोंथांमोना कल खालामनो हागोन कन्टेक्ट खालामनो हागोन आरो नोंथांमोना गावबा गाव हिसाबै भिडिअ बानायनो हागोन स्टाइल गावबा गावनि महरै नोंथांमोना आंखौ कल खालामनो हागोन 7740039057 बाट जों बे बाथ्राखौबो बुंगोन आं बे बाथ्राखौबो बुंगोन आरो प्रान्जल नार्जारिया मा बुङो आं बेखौ मिथिला आं बे बाथ्राखौ बुंगोन जुदि बिपिएफ पार्टियानो जा बिजेपि पार्टियानो जा बिथांमोना जोंखौ इनभाइट खालामोब्ला बिथांमोना जोंखौ लाफानानै बेरायफायोब्ला डेफिनेटलि वी विल गो जों आरो गोबां नाजादोंमोन बिथां हाग्रामा महिलारि सारजों आंथ' खैबार जाखो इन्टारभिउ लानो नाजादोंमोन नोंथांमोनाबो जोंखौ रिकुवेस्ट खालामदोंमोन नाथाय जों बोरै जों नाजादोंमोन आङो माबायाव आर'नाइ रेस्टुरेन्टआवबो खेबसे थांखांबाय आं खोन्थाखांबाय आं स' बेबायदिनो थांदों आरो बिनि गेजेराव मन'जय ब्रादारजोंबो बा मन'जय सारजोंबो आङो गोबां रायज्लायबाय बेजों माबानि थाखाय आरो जोंहा बिनि उनाव माखासे जोंहा बिपिएफ पार्टिनि माखासे टेलेन्ट दा आं बिथांमोनखौ बुंगोन बिथांमोना गाज्रि मोननोसो हागौ आरो ना बाट गाज्रि मोननानै खुनु लाब गैया जों माने जोंहा भिडिअ माबोरै क्रिएट खालामदों दिनै मा भिडिअ होनो हागोन जा दिनै मा भिडिअ होनो हागोन रायजो राजानो मा मोजां खौरां दैथायहोनो हागोन मा ट्रेन्डिं जागासिनो दङ पपुलार जागासिनो दं मुंदांखा जागासिनो दङ बैफोरखौ जों नोंथांमोननि सायाव एक्सप्लर खालामनानै माखौ खोन्थानो हागोन जोंना आंना दिमागाव बेल' सानबाय दे प्रान्जल नोंना मा सानो आंनाबो बिदिनो जायखिया जोंखौ इनभाइट खालामदों जों मोजां मोनदों आरोना जों सानाखैमोन जोंखौ बिदि इनभाइट खालामगोन होननानै नाथाय इनभाइट खालामदों रोजा रोजा साबायखर थादों आरो
स' बेबायदिनो जोङो इयुन फिउचारावबो आरोना भिडिअ खालामनो थांनायाव गोबां मानसिफोर लोगो मोनदों साबस्क्राइबार बिथांमोना सेल्फि लादों आं बेखौनो बांसिन साबसिन मोनदों आरोना गोबां आंनि साबस्क्राइबारफोरा लोगो मोननानै फट' लादों सेल्फि लादों आदा प्रान्जल सार आदा प्रान्जल गोबां मोजां मोनदों आरोना गोबां फ्रेन्ड लोगो मोनदों बिथाङा मैयाहाय आरो बिराद साबस्क्राइबार मोनदों लोगो मोनदों बिथाङा आरो सिख्ला मानसि सिख्ला मानसि लोगो मोनदों गोबां नेदों बेखौहाय ओमफ्राय साफाय जानो थाखाय ओमफ्राय बिनि गेजेरावहाय सेंग्रा मानसि आरो हाबा जानाय मानसि गोबां जोंखौ फट' खेबदों आरो बिनि गेजेराव लेंदों ब्रादार सार सोरबा सार होनदों सोरबा ब्रादार होनदों स' थेंक इउ स' माच बिथांमोना जों गसाइगाव थांनानै गोबां लोगो मोनबाय मानसिफोरखौ जोंखौ सिनायनाय मानसिफोरखौ पिपलाव बाट नोंथांमोना साननो हागौ जोङो ओरै ग्राउन्ड फिल्डआव थांनानै जों रिपर्ट लाहैदों मा थादों जों बेबायदिल' नङा जोंहा जोंनि खामानियाव गासैजोंबो जों एडजास्ट जानो रोंगौ जोंहा बेजों ओरै जों माने बिथिं लेंहरबा जों बिथिं थांगोन बिथिं जों जास्ट रायजो राजानो जोङो सैथोखौ खोन्थानांगौ जोंहा दायित्व सैथोआ मा what is true what's going on our Bodoland area means not on in our Bodoland area मा जागासिनो जोंनि बड'लेण्डनि सिङावहाय what political party माने popular what political party is popular and trending this day दासान्दि बे समावहाय स' बै पार्टिखौ जोङो माने श' खालामनांगौ बे जोंनि दायित्व नङा होमबा जाय ट्रु जाय पपुलार ट्रेन्डिं बिसायख'थियाबो डिसेम्बरनि 13 जागोन नामा होनदों डिसेम्बरनि 8 तारिखसोआव जानो हागौ बायदि होनदों बाट जागोन जाया बेखौ मिन्थिया आरोना जागोन जाया बेखौ मिन्थिया स' नोंथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना दा 6 मिनिट जाबाय एसे खै मिनिटसिम लानो 15 मिनिटसिम लानोसै नामा 15 मिनिट दा 6 मिनिट जाबाय नोंथांमोना भिडिअखौ अननानै शेयार खालामबानो जाबाय दासिमबाबो खिन्थु भिउआ गोबां खम जादों लाइकआ खिन्थु बारा लाइकआ 111 जाहैबाय बाट 155 भिउ जादों बाट मानसिफ्रा दायो मायाबा बिजि ना स्कुल कलेज दा बिराद खुलिबायना दा बिनि थाखायनो माखासे सुबुंफ्रा गोबां स्कुल आरो कलेजफ्राव बिराद बिजि थायो अब्लाबो जों आरो डाइरेक्ट हरखाबैसो फैबायना जों खोन्थाखायासैना डाइरेक्टलि आरो बिनि गेजेराव बिनि थाखायनो बिदि जानांगौ स' जिखुनु हक मिस्टार प्रान्जल नार्जारिया जोंजों लोगोआव दंफायो जोङो बिजनि उलुबारियाव थांगासिनो दं रायजो राजाफोर जायफोर बिजनिनिफ्राय नायगासिनो दं बिथांमोना जोंखौ लोगो हमनो गोसो दंब्ला लोगो हमनो हागोन बेखौ जोङो एडभान्सै बुंबाय जेरै गसाइगाव जोङो बिना खोन्थायालासिनो जों थांबाय अब्लाबोथ' लोगो मोनदों नङा होमबा गोबां मानसिफ्रा लोगो मोनदों बांसिन मानसिफ्रानो जोंखौ बिजि दं साननानै जोंखौ माथो होआखै आरो मैयानि कमेन्ट होदों ना कमेन्टफ्राव हरदों मानसिफ्रा आदा नोंखौ मैया आं लोगो मोनदोंमोन नाथाय आं नोंखौ लाजिनानै माथो होआसै बाट बेबायदि थानो नाङा लोगो मोनदों डाइरेक्ट फै जोंबो इन्ट्रेस्ट मोनो बिराद सक्ति मोनो जोङो बेहाय जोंनि साबस्क्राइबार दं साबस्क्राइबार दङ लोगो दङ फेन्स दङ बे हिसाबै जों बिराद गोजोननाय मोनो जों बिराद माने स्ट्रं फिल्स मोनो बेबायदि आरोना स' नोंथांमोना दा मोनसे कमेन्ट्स खोन्थादों भिडिअ बानायनायनि जाहोनाबो बेनो कि प्रान्जल नार्जारि बिथांनि बार्थडे बेखौ विश खालामनाय नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोननि गेजेराव आरो लोगोसे मोनसे बाथ्रा बेनोखि आदा बिजनि उलुबारियाव फैगोन नामा बे मोनसे कुइसन स' बे बिजनि उलुबारियाव फैगोन नामा होननायनि कुइसननि थाखायनो जे बे नैबे भिडिअआवबो जाहैबाय स' बे रिजन आरोना स' आरो फारसेथिंजाय जोङो बेरेखा बेरेखि सोरबाफोर साननो हागौ जायखौ जों क्लियार जों सैथो मानसिनि जों माखासे खोथाफोरखौ जोङो बेफोरबायदि ट्रास्ट खालामनासो भिडिअफोरखौ बानायनो गोसो जायो आरो जोंनि बेवहाय खुनु माबा मोनसे खोथा बानायनानै बा माबा मोनसे बुंनानै सोरबा ओरैबायदि बुङो ओरैबायदि बेबायदि नङा नोंथांमोना भिडिअखौ नायदोंब्ला नुखादों जानांगौ जोंनि गोसोजोंसो बुंदों जों दा इउबिएल हान्जानि भिडिअ बानायनो थांदों दा बिथांमोननिफ्राय जोंखौ जेबो बुङाखै जों निजिनि गोसोजोंसो बुंदों दा बिथांमोना जेबो बुंनो होआखै जास्ट जोंनो नोंथांनि दायित्व खामानिखौ मावबानो जाबाय नोंथांमोनखौ जों इनभाइट खालामो नोंथांमोना अननानै जोंखौ सापर्ट खालाम जोंखौ मदद खालाम बेबायदि बुंनायाव जों जेब्लाबो बेखौ ना होना बुङा गुबुन पार्टियाबो जोंखौ लिंहरबा लाना थाङोब्ला जोंबो बेखौ ना होना जों थांगोन एक्सप्लर खालामना होगोन अके जों थांगोन एक्सप्लर खालामना होगोन गासिखौबो बाट सैथोआ मा बेखौ मिन्थिथारनांगोन आरो रायजो राजाफ्रा सैथोआ मा बेखौ मिन्थिथारनांगोन आरो जायफोरहा रायजो राजाफ्रा कमेन्ट होदों कुइसन दा नोंथांमोन सिगां मोनसे भिडिअ आपल'ड खालामदों 1 घन्टानि सिगां नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायाखैबा थांनानै नायहैथां आरो बेखौ शेयार खालामहैथां बेखौ थांनानै नायहैथां आरो शेयार खालामहैथां नोंथांमोना जोंनि बिएम सेटअप चेनेलखौ जुदि सापर्ट खालामोब्ला ओके बिएम सेटअप चेनेलखौ सापर्ट खालामोब्ला आरो प्रान्जल नार्जारिनि भिडिअफोरखौबो शेयार खालामबानो जाबाय बिथाङाबो आपल'ड खालामदों आरो खालामनांगौ मैयानो फुंनिफ्राय हरसे जाखादों हराव जों उन्दुनानै भिडिअ इदिट खालामनाय जायासै आरो मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों जा प्रान्जल नार्जारिखौ गोबां गोजौ नुयो आंनिफ्राय गोजौसिन नुबाय एकदम बिराद गोजौदै बियो एखेबारे आर्मियाव गोबां हिट जाखागौमोन सलिड खिन्थु
बिसां गोजौ नोंथांमोना नुदों नै बाब नियावनो थायो नुदों आङो बेयावनो एकदमबारे बाट बिदि होननानै आंखौ हायथा होननानै बुंनाङा बिदिनो आं गोजौ खामानिनिबो गोजौ बिथाङा बहुत गोजौ आं आरो बांसिन गोजौ आरोना आं माने गोदो उन्दैनिफ्रायनो गोजौखा आं वाव 173 view and 172 लाइक जोबोर मोजां थेंक इउ सो माच एकदमबारे 73 लाइक जाबाय 78 view जाबाय बारायलांगासिनो दङ सो थेंक इउ नोंथांमोना बेबायदिनो नोंथांमोना आरो जुदि सोरबाफोर लाइभ सोरनिबा शेयार जों नुदोंब्ला सोरबा शेयार खालामबाय स्टेटास होनायाव नुदोंब्ला जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबायथांमोन आरो मोनथिबाय माखासे सुबुंफोरा माने बे नटिफिकेसनखौ होनानै लाया जायनि जाहोनाव चेनेलखौ साबस्क्राइब खालामो बाट नटिफिकेसन होना लाया आरो कुइसन मा ओंखारो मिथिबायना आदा नों माने दासान्दि भिडिअखौ बानायाखै आदा नों माने भिडिअखौ दासान्दि बानायाखै बे कुइसन ओंखारो स' बिनिखायनो आं रिक्वेस्ट खालामो नोंथांमोनखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामदोंब्ला प्लिज अन्नानै नोंथांमोना बै चेनेल साबस्क्राइब खालामनायनि सेराव जे मोनसे बेल आइकन दङ घन्टा बायदि ओरै टें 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 दामग्रा दङ बेखौ क्लिक खालामनायजों लोगोसे आरो गोजौआवहाय मोनसे अल दङ बेयावहाय मोनथाम दङ दे फ्रेन्ड बेखौ गेजेरनि थाबाय गाहायनि थाबाय गोजौनि थाबाय स' बे गोजौनिखौ अन्नानै बे अलखौ सेरनानै हो बे अलखौ सेरना होबाथाय गासैबो नटिफिकेसना नोंथांनियावहाय फैसिगोन आरो रायजो राजाफोर स' बिनिखायनो आं रिक्वेस्ट खालामो जाहाथे नोंथांमोना इयुन फिउचाराव वाव नायदो 203 view and 200 like wow गोबां thank you so much दसे कमेन्ट फरायनि हाय ब्रदर गुड मर्निं हैव ए ग्रेट डे गुड मर्निं ब्रो जय बर' हारिनि जय गुड मर्निं हैप्पी बर्थडे टू यू प्रांजल आदा हैप्पी बर्थडे गुड मर्निं हैव ए ग्रेट डे गुड मर्निं ब्रो जय बर' हारिनि जय आरो सोरबा किसबो गोबां खालामहरसोदों किन्थु दारि दं दे किस खालामबाथाय दारिया जोबजोबगोन आंनाव दारि गैयालै गिटाराव दारि गैया बादो एक्चुअली आंनाव दारि बारा एसेबां गैया दे ओमफ्राय एसे दं बेखिनियाव दं एसे बेखिनियाव दंजोबो बाट ओमफ्राय एक्चुअली आंनाव दारि गैयिनो समायनाय बिदि मोनो आं गावखौनो माने एसे लुक्सखौ खायसे मानसिया दारि थायोब्ला माने समायो आरो खायसे मानसिया दारि लायोब्ला समाया आरो आंखौ दारि गैयाबाथाय हिजरा बायदि नुयो स' बेबायदिनो जालांगासिनो दङ स' दिनैनो दिना एसे कमेडि टाइप जाबाय दै बिनिखायनो नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो जोंनि खस्थ' खालामनायखौ एसे मस्थ' खालामनानै हो नङा होमबा मस्थ'आ बेनो नोंथांमोना शेयार खालामनानै हो आरो बिनि गेजेराव चेनेलखौ शेयार खालामनानै भिडिअखौ शेयार खालामनानै नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै मदद खालामनानै होबानो जाबाय जाहाथे जोंखौ इन्टारेस्ट खालाम कुइसनसो नोंथांमोना दानियाबा कुइसननि टाइम नङा होमबा दा जोङो 15-16 मिनिट थागोन नालाय दा 12 मिनिट जाबाय कुइसन खालाम नोंथांमोना प्रान्जल नार्जारिया बेयावनो दङ डाइरेक्टलि फेस टु फेस मोखांखौ रिड खालामनो हागोन गोनो गोथो जानाय जायगायाव डाइरेक्टलि नोंथांमोना कुइसन खालामदो दायो दा कुइसन खालामसिगोन बायदि मोनदां रायजो राजाफोरखौ एसे थाथ'दो र' सारि आदा आंबो थांगौमोन मैया बानायनो नाजा आदा मानोथो फैयासै हेपि बार्थडे टु इउ आदा प्रान्जल आंनाबो दारि गैया आदा ओमफ्राय बिनि गेजेराव सोरबा सोरबा मिनि हरदों ओमफ्राय जेबो नङा दे गुड मर्निं ब्र ओमफ्राय आदा आंबो थांगौमोन एसे कमेडि बानायनो नाजा आदा कमेडियानोथ' जाहैबाय नङा होमबा बेखौनोथ' कमेडि जों नोंथांमोनखौ माखासे एन्टारटेनमेन्ट लाबाय आंबो थांगौमोन आदा गसाइगाव मिटाप बसुमतारी नोंथाङा फैनांगौमोन सन्जय बसुमतारी लोगो मोनगौमोन आरो बिनि गेजेराव आदा प्रान्जल न'आव फैथाराखै नामा कुइसन मोनसे नोंनि बियो न'आव थांनो सोलाबाखै मानोना जों आइयाबो मेडिकेलावसो दं नालाय आइ मिस टु इउ होननानै सोरबा हरबाय आंना दा रज'बाय दारियानो सोरनाबा रज'बाय होनना बुंदों लाभ इउ आदा नोंसोर सानैजों सोर देरसिन आंना दारि दंना वेलकाम टु बिजनेस ब्रादार अके जों थांगासिनो दङ आदा बबेयाव थांगोन न'आव दंना नोंसोर ब्र नोंसोर सानैजों सोर देरसिन आच्छा सोर देरसिन दा नोंना बेसेबां बार्थडे आंना 1996 ओमफ्राय माबा 8 नभेम्बर आच्छा आंनि एक्चुअली जोंहा माने फादारा बुंनाय मथे आरोना आंखौ 1993 आव बुंदों बाट आंना माबायाव सार्टिफिकेटआव नायोबा 1994 अब्ला मिथिखाबाय जानांगौ नोंथांमोना बड'लेण्डनि हिर' सानैबो जै बर' हारिनि जोंनि न' खाथियाव दंफैयो माथो आदा प्रान्जला येस दंफैयो उलुबारियाव दिनै मिटिं दंना आदा येस जोंखौ इनभाइट खालामदों जों थांगोन बेवहाय हेपि बार्थडे प्रान्जल इन्ट्रेस्टलै सानैबो थेंक इउ स' माच गुड मर्निं ब्रमोन ओमफ्राय आदा ब्लेकखौ हम ससमाखौ आदा ब्लेकखौ आंनि ससमाया पावारनिसो बेयाव स्टाइलनि ससमा नङा बियो बे पावारनि आरो बे ब्लेक नुदोंना बे ब्लेक नङा बे दा थान्दा ना बिनि थाखाय बे सोलायगोन दा नाय माबाखौ कालारखौ नायना ला ग्लासनि कालारखौ नायना लाखा नाय ओमफ्राय दा सान्दुङाव जुदि खेबबाथाय बेयो सोलायगोन नैबे कालारा आं अट'मेटिकलि सोलायो होनना बुंदों ना अट'मेटिकलि बे 10,000नि मिथिबायना 10,000नि बियो ग्लासा मिथिबाय बियो
आदा प्रकाश नों अबाव थायो आङो चिरां बासुगाव हेलौ सानैजों समायखादों दै बा जा हेपि सानैजोंनो सन्जना बर' होनदों थेंक इउ जों बिदिनो खौसे मिलायनानै थानो लुबैयो गुबुनफोर बायदि नङा जोंना हेलौ आदा मारै दं दासान्दि मोजाङै दं नोंना माबोरै दं आंनाबो बिदिनोसै मोजाङै दंना मोजाङै दं ओमफ्राय आइ मिस इउ टु होनना बुंदों माबा आं बर' चेनेल ना मा होनो हाय आदा होनदों सोरबा रदै कुइसनखौ लानि गुड मर्निं आदामोन आदाया बेसे इयार जाखो खोन्थाखाबाय जोङो मा हाथोंलै आदा आंना दं बर' दारिया ओमफ्राय एसे मोसादो सानैबो ब्र'मोन आंनाव दारियाबो जा गोलाव जाबाय गुड मर्निं आदामोन लाभ इउ आदामोन नाय नोंथांमोना बिसोरनि खेथ्रआव सोङोब्ला जों डेटखौ खोन्थाबाय आरो ना माखौ इयारखौ दा बेसेबां जागोन बेखौ नोंथांमोना सानबानो जाबाय आंना दिनै 25 जाबाय औ दायो मोनसे खोथा बुङोब्ला जोंनि फादारा बुंदोंसो दै बाट बियो बावनोबो हागौ बाट सार्टिफिकेट हिसाबै दङब्ला जोंना आंनिया 1994 अके आंनिया 1994 बाट जोंनि फादारा गोरोन्थिबो बुंनो हागौ बे गोदो गोदायनि मानसि ना नङा होमबा बे गोदो गोदायनि मानसि बे गोरोन्थि बुंनो हागौ बाट सार्टिफिकेटआव होबा बे सार्टिफिकेटआ सैथो जाखागोन ना नङा होमबा आंखौ नुनायाव गोबां गेदेर नुयो नाथाय आं एफाग्राब गेदेर नङा दाढ़ि साइड दंजोबो ना आंनि बिबनसाया आंखौ देरसिन नुयो ओमफ्राय सानफ्रोमबो मिनिबाय था आदामोन थेंक इउ नोंथांमोना जोंनो बेबायदि खाबु होबाय था आंनि दारिबाया जा गोलाव जाबाय आदानो आदा प्रान्जलनि हाबाखौ आंबो जाहैगोन फ्रम रुपहिनिफ्राय आं लेंहरखागोन रुपहियानो जा क'क्राझारानो जा बा चिरांनियानो जा गासिखौबो लेंहरगोन आंनि हाबायाव नोंथांमोना फैबानो जाबाय भिडिअ खालामनानै लेंहरगोन अमा बेदर जानांगौ आरो हाबानि सिगांबो अमा बेदर जानाय मोनसे प्रग्राम दङ बै प्रग्रामा जेब्ला रायजो राजाफोर जोङो बिराद सर्ट जासिगोन जोंना गारिया फैबाय जोंना गारिया नै ड्राइभार माने गारि सालायग्रा जोंना कल खालामबाय दायो सफैबाय जानांगौ बेखौ लाइन खोना थांनायनि खोना थांनाय आं रायज्लायदों भिडिअ लाइभ खालामदों होनना फैबाय बियो सफैबाय आदा प्रान्जल गानदो सानग्लासखौ आंना सानग्लास गैया बेनो बायनो थाखाय सोरबाफोर गिफ्ट होनो गोसोबा अननानै बेनो गिफ्ट हर सिख्लाफ्रा बाट बिथांनाव भेकेन्सि गैया दै बिथाङा मालाय अलरेडि हाबा जाखानोसै बेहाबो सम जाबाय ओमफ्राय माखासे खोथा दंसै आदामोननि नेमा सानैनियाबो ओमफ्राय नार्जारि येस बिथांनिया ओमफ्राय आंनियाबो ओमफ्राय सानैनाबो नार्जारि अके बाट आंनि जाय सिगाङाव रासिजों मिलायनाय टाइटेल दङ बाट नैबेखौ जोंना आबौ आरो बाबाया सानैबो आंखौ गाबज्रिबाय थानानै बेखौ दोनलांबाय आरो बेखौ मोजां मोनलांबाय स' बियो आबौ आरो जोंहा बाबा ओमफ्राय आइ बिसोर साथामनि गेजेराव दोननाय ओरैनोथ' बिमा बिफायानो नामखौ दोनखायो आरो सोरथो दोनो नङा होमबा बाट नामा बेलेगमोन आरो अन्नानै प्रान्जल आदाया गावनि मोजां मोननायनि मुंखौ खोन्थादो आङो दाबो बेनो लाइभआव दंगासिनो दं नागिरबानो जाबाय बेनो कमेन्ट दङ बे कमेन्टआवनो दङ नोंथांमोना नायबानो जाबाय गोबां दङ बिराद कमेन्ट हरदों प्रान्जल आदाया बहानि प्रान्जल आङो बाक्सा लोखि बाजार सिमला कलाबारि समस्ति बे प्रान्जल ना मा रायलायनाय बायदि एसे मोजां रायलायब्लानो मा होनो जों जाबाय हाजोगुदिनि जोंनिफ्राय गामि गैला जोंना लास्ट गामि जोंनि उनाव भुटान जोंनि रायलायनाया बिदिनोखा बुजिगोन ना बुजिया नोंथांमोननि गोसो जायखिजाया आंना रायलायनाया बिदिनो जाखायो रायलायनायखौ बोरै सोलायनो बिमानि राव जेबो नङा माने बेफोरबायदि नोंसोरो जोंना प्रान्जल ब्रादारा बेसेबां गावनि बर' हारिनि रावखौ लानानै बेसेबां भिडिअ बानायगासिनो बे प्रान्जल ना सरि बे नङा डिलिट खालामबाय सोरबा जेबो नङा दे बिदि होननो नोंथांमोना मोन्थाय दंखायोना आंना रायलायनाया जाया दिनै चिराङाव फैया नामा जों चिराङाव दङ आरो मा चिराङाव फैबावनो जों जेबो नङालै ब्र' होननांबाय आयो आदामोन आदा ओमफ्राय ओमफ्राय आदा प्रान्जल आंबो लोखि बाजारनिनो सानुवारि लोखि बाजार मा गामिनि बासुगाव बेयावनो नोंथांमोना मालाबा लोगो मोनफैबा बेयाव फैबानो जाबाय लाभ फ्रम धेमाजि थेंक इउ धेमाजिनिफ्राय फ्रम वेडिं दिल्ली ब्र वाचिं दिल्लीनिफ्राय वाचिं खालामदों थेंक इउ टु दिल्ली पिपल नङा होमबा जोंनि बर' हारिनि जायफोर दिल्लीयाव थायो बिथांमोनखौ थेंक इउ जासिबाय नोंथांमोना मोजाङै थाबानो जाबाय दिल्लीयाव थादों होननानै जानला मोनला बाहायलाबाय थाङा एसे सेफटि थाबानो जाबाय नङा लासै रायलायनाय बायदिसो खोनायो आदा प्रान्जलनि क्रासखौ खोन्थादो दाना आंहा जेबो क्रास गैया आंहा गार्लफ्रेन्ड दंखायो आं जेबो रावखौबो क्रास बानायनो गोसो गैया आं जाबाय जास्ट सिम्पोल मानसि आं जास्ट सिम्पोल मानसि आं रावखौबो बिदि क्रास बिदि लाफेराखै बे गिदों मोनथिबायना बे गियाखै बे गावनि गार्लफ्रेन्डखौ गियाखै लोगोफोर गियाखै लाभ इउ गसाइगाव होनना सन्जय बसुमतारिया बासुगावनि बबे साइडआव बासुगावनि बबे साइडआव आं बेखौ खोन्थागोन लासैनो आदामोन मोसाना खिन्थादोलाय खनसे जों मोसानो
बेफोरबायदि नङा जों मोजाङैनो मोसाना खोन्थागोन जों भिडिअ बानायगोन एलबाम बानायगोन बेफोरखौ गासिबो जाजोबगोन बाट दायो जों मोसानो हाया मोसानो हाथारनाय नङा जायो आरो रावबो एक्टर एक्ट्रेसफ्राबो जानला मोनला बिसोरो सिगांग्रो प्रेक्टिस खालामग्रोआबा सिगांग्रो सोलोंग्रोआबा बिसोरबो हाखाया रावबो जोंबो दा नोंसोरबो डाइरेक्ट बुङोब्ला जों मोसायोबा जोङो लरग' थरग' नुगोन जोंखौ लासिं सिं जागोन नङा होमबा जोंबो नोंथांमोना फायदा खालामनो नागिरदों जानला मोनला होननानै आशिष गौरिया बुंदों I am from Bangalore, Karnataka. Good morning, sir. Happy birthday to you, Pranjal Najari, sir. Thank you so much. And God bless you, Ashish Gauri. And you helped to me that time when that two girls was suffering with the problem. That's why I'm very thank you to you. Bitanga help खालामनायनि थाखाय Ashish नोंथांमोना नायबानो जाबाय Ashish Gauri. So I love you Bodoland too, bro. Thank you so much. I'm from Assam, Kasikotra, but I stay in Delhi. Kasikotra खाथियावनो बासुगावनि खाथियावनो. So thank you. दिल्लीनि गासिबो मानसिफोरखौ दिल्लीनिफ्राय गोबां नायदों. So बिनि गेजेराव जोंना नै आं दिनैसो नोंथांमोनखौ lots of love from Kokraझार. Thank you. क'क्राझारनिफ्राय गोबां मोजां अननाय हरदों. क'क्राझाराव बेरायनो थाबोबाय जोंहा नाफाम जानो थाबोबाय, खांख्राइ बाथोन जानो थाबोबाय, साम' जानो थाबोबाय आरो गोबां जानो थाबोबाय. औ आरो नार्जिं आइ हटेल दङ. आइ हटेलाव गोबां मोजां उनाव फैलायनोसै. आरो बेयावहाय काजलगावहाय गोबां मोजां मोनसे दङ मा होनो नामखौ हटेलखौ बुंबाय सिफुं हटेलनि खाथियाव दङ आरोना बे चिरां हटेल चिरां हटेल नङा बे चिराङावनो दङ बे सिफुं हटेलनि खाथियाव दङ आरोना बे हटेला ओरैबायदि मोजां आं थाङो जाहैयो नार्जि ओरैबायदि गोथाव मोनजायो वाव होननांगोन आरो जानो ओमफ्राय लोगोफोर जोंना लेट जाबाय बाट फैसायाबो गोबां खम जायो दे बाट लोगोफोर जोंना दायो गारिया फैबाय जोंखौ फन खालामगासिनो दं फन खालामबाय थेंक इउ सो माच नोंथांमोना लाइभ खालामनायनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ अननानै हायोब्ला शेयार खालामबानो जाबाय दिनै प्रान्जल नार्जारिनि बारादार हेपि बार्थडे टु इउ प्रान्जल सो माच सरायखौ खालामबानो जाबाय जय बर' हारिनि जय जोंखौ बेबायदिनो मिनि होबाय था आरो खौसेथि थानो थाखाय खाबु होबाय था नोंथांमोना जोंखौ एसे मदद खालाम जोंखौ मोजां चेनेल खालामनायाव फिउचाराव आरोबाव जों जुदि बेबायदि समाव जों जुदि चेनेलखौ ड्रप खालामनानै थायोब्ला नोंथांमोनाबो भिडिअ मोननाया गोबां खम जागोन स' बेवहाय खाथिनाय जाय मानसिफ्रा दा खुलिसोलाबायदों बिसोरबो खाथिनो हानांगोन खाथिनो हायाबाथाय साननैसोनि थाखायल' जागोन स' बिनि थाखायनो आं बुंनो सानो गासैखौबो सापर्ट खालाम गासैखौबो सापर्ट खालाम थेंक इउ स' माच खुलुमनाय थाबाय जय बर' हारिनि जय थेंक इउ स' माच बाय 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 बाय